नै जायगा थैनाय सिटार लायदेरदोंमोन नै दा सिटारा सिख'लायनाय बायदि जाबाय आरोना नै पाब्लिकफ्रा ओरैबायदि सिख'लायनाय ओमफ्राय नैबे दंखायनो अफिस अफ दा जायनारिजों मा क्लाबनि बानजायनायाव जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ लाबोनाय जादोंमोन बिदिनो टिकेट दं आरोना बेसे टिकेटालाय 100 लागाव टिकेटाबो माथो जायगा गैलानो नोंसिना हलानो बुंजोब्बाय जायगाया जायगा माथो सिटारबो जायगा गैलानो सिटारनिबो लायदों फाइनालि सनाफोर आं दिनैसोरो नुजाफैलायबाय आरोना भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय दिनै गामि खाथियाव सिनेमा लाबोदों बर' सिनेमा बर' फिल्म लाबोदों आरोना मा फिल्म होनदोंमोनलाय हो मा फिल्म होनदोंमोनलाय जांख्रिथायनोलै जांख्रिथाय आयौ बोरैबा मोल'ल' जाबायलै बाथां नोंसोरो बाथांगोन मा गान जांख्रिथायनि थैसाम लागाव नै जों लागाना जारौ जारौ सिख्लाफ्रा गाननायनो होनो जांख्रिथायनि थैसामलायगौ जाहैदों नायसै आरोना ओमफ्राय नै सासे दंबावो मा गाननायनो होनदों जांख्रिथायनि थैसामलै जांख्रिथायनि थैसाम आयौ मबाइलाव बिस'जोब आरोना ओमफ्राय थांसै आरोना ओमफ्राय अखाफोर थांसै बिराद मोजां आरोना दिना ओमफ्राय माबायदि जायो जांख्रिथायनि थैसामा नायनोसै आरोना मोजां जागोन बायदि होननानै बुंदों जिखुनु जाया बर'नि फिल्मथ' जों बयबो नायलायनांगौ आरोना नङाबा मा होनो आरोना लोगोफोर मा होनो नायलायनांगौ आरोना बर'नि सावथुनथ' एसे जौगाथों जोंनि बर' हारिमुवाबो ना सावथुन मुलुगा एसे जौगाथों थिग बिदिनो जोंबो गामिनिफ्राय बिराद थांबाय लैहोर थां लागाव फुल हिटखा आरोना नै दिनै गाना जांख्रिथायनि थैसाम नायग्राफ्रा नै पाब्लिकफ्रा माबायदि गिदारिं जादों फाग्ला बायदि मानसिनि आयौ नै टिकेट काउन्टार गेटआव माबायाव हाबग्रायाव नै सिफोरजोब्बाय फाग्ला बायदि जांख्रिथायनि थैसाम गासिबो नै जांख्रिथायनि थैसाम गाननाय नागिरदों ओमफ्राय दा नै ओरै एरबादै एलबाम देखायगासिनो दं आरोना लामाफ्रावबो नोगोर मानसि दङ नै गारिया फैदों आरो फैदों जाम जामनो लामाफ्राव बिराद मानसि दङ नै लागाव जोबोद दखान नै बिराद बिहिर टिकेट काउन्टार ओरैजाय टुरिं आरोना ओरैजाय टुरिं दा एलबाम देखायगासिनो दङ ओरैनो लामा थालांजोब्बाय आरोना जायगा गैयिनि फाग्लासो ओरैबायदि सिङाव नुवाखै नै गेटआव माबायदि मानसि जादों फाग्लासो ओरैबायदि नै गेटमेन बेजों ओरैजाय गेट हाबो आरोना मा हाबनायावनो र' आं हाबनायानो नायनायनि दै ओंखारबोसोंसै आं माबायदि बिहिर नै नायदो लागावनो जायगाया बुंसिजोब्बाय ओमफ्राय दा जायगा गैला आरोना सिटारनि केपासिटि होदोंमोन मानसिया बुंसिजोब्बाय आरोना नै नुला ओरैबायदि बिहिर जाबाय ओमफ्राय नै ओरै टुरिं हाबाय नै ओरैबायदि नुवाखै पाब्लिकआ गसंनानैबाबो नायनांसिगोन आरोना जायगायानो गैला नै सिटारनि केपासिटि होदोंमोन आरोना ओमफ्राय सिटारानो थोआसै नै दा लायदेरगासिनो सिटारखौ गसंजोबनांबाय नै पाब्लिकफ्रा आयो मादै मोना नै बाजै मोना ओरैबायदि बिहिर नै गसंनानैबाबो नायनांसिगोन नुवाखै नै उनथिंजाय बिराद गसंनानै नायनांबाय आरोना ओरै एलबाम देखायगासिनो दङ दायो गान सिनेमा जासान्दि आरोना जांख्रिथायनि थैसाम नायग्राफोर बिराद रायजो राजाफोर फैदों गान नायनो थाखाय ओमफ्राय दा हल जायगा गैयिनि नुवाखै बाहेरायाव बिराद मानसिफोर दङ नै जांख्रिथायनि थैसाम नायग्राफोर रायजो राजाफ्रा नुवाखै फाग्लासो हाबनो मोनासै बिसोरो जायगा गैयिनि हलानो बुंसिजोब्बाय आरोना जायगा गैला लामायाव ओरैबायदि मानसि दङ नै दा टिकेटआ लादों आरो लादों ओमफ्राय बाहेरायाव दंजोबो नै टिकेट लायै लागाय जायगाया नै हाब्रु जाजोब्बाय अखा हादोंमोन दहाय सानाव बिथांमोनानो टिकेट लानानै ओरै बाहेरायाव दंला जोबनाङो जायगा गैयिनि थाखाय सैथो औ बिराद पाब्लिकफोर दङ नै जांख्रिथायनि थैसाम नायग्राफोर नुवाखै बाबुमोनाबो टिकेट लाखाजोब्बाय आरोना बिसोर गासिबो ओमफ्राय जायगा गैला ओमफ्राय ओरै दखान दं नै दखान लागाव नै लागाव दखान लागाव दखान नै लागाव साल्टिमोन दखाना लागाव बेसेबां गया बेसेबां साल्टिमोन सिगारेटआलाय सिगारेटआ 15नो आरो नै मा दंथाय नै दखानाव लागाव नै बाबुमोन मा गान नायनो फैदों बाबुमोन दे खिथादो जांख्रिथायनि थैसाम नायनो फैदोंमोन दा सियारानो गैया नै जों मा खालामनांगौ ओमफ्राय जायगायाव हला जायगा गैला ना मा होनदों
दंनाया दङ एसे माने सियारानो गैलानो होमबा सियारानो गैला आं हाबना नायखांबाय माने जायगायानो गैला आरोना बुंसिजोब्बाय औ बुटसिबजों ओमफ्राय दा पाब्लिकफोरा बिराद गसंना दङ आरोना ओमफ्राय बांसिनानो दा बायहेरायाव दङ आरो नायनो गोसो जाना फैदोंमोन आरोना फंबायमोना जों बिराद एक्साइटेडमोन बे गानखौ नायनो थाखाय औ बर'नि फिल्म ना जों बयबो नायलायनांगौ नङा होमबा दे लाब्रा बायनाया मा बायदों मेथाइ बेहरब्रा मथरखौलाय बेहरलाय मथरखौलाय बेहर जोंना फंबायमोना नै बर' फिल्म नायनो फैदोंमोन ओमफ्राय टिकेट लानानै लामाफ्राव ओरैनो आलां फालां दंलाजोबो आरोना आयौ लागाव बड'लेण्ड फाइटार फैदों जोंनि जायनारियाव ओमफ्राय सनाफोर जोंनि गामि खाथियाव माने भिडिअ नायफैदोंमोन आरोना जांख्रिथायनि थैसाम ओमफ्राय ओरैबादि मानसिया होंगो दोंगो आरोना रायजो राजाफ्रा बे जोंनि गामि खाथियावनो खमैबो 9-10थासो प्रग्राम माबा गादों आरोना बे जांख्रिथायनि थैसामखौ जोंनि गामि खाथि खालायावनो 9-10थासो माबा गादों आरोना स्टेज गादों ओमफ्राय थेवब्लाबो जोंनि नै खाथिसिननि लकेलनि खाथियावनो गामि खाथियावनो माने जांख्रिथायनि थैसाम लाबोदोंमोन आरोना बेवहायबो बिराद ओरैबायदि मानसि ओमफ्राय सिङावबो ओरैबायदि मानसि ओमफ्राय दा टिकेट लानानै दङ मानसिफ्राबो ओमफ्राय हाबनो हायाखै आरोना जायगा गैयिनि थाखायनो जायगायानो ओरैबायदि बिहिर बुंसिजोब्बाय आरोना बेनि थाखायनो दा पाब्लिकफ्रा टिकेट लानानै आला फाला दंलाजोबो सोरबा गारि सायाव सोरबा लामा सामा दंलाजोबो आरोना ओमफ्राय सोरबा गेटमेनाव दंलाजोबो ओरैबायदि बिहिर जाना दं आरोना दायो नै जायगा थैनि दायो स्टार लाइटदोंमोन नै दा स्टारा सिख'लायनाय बायदि जाबाय आरोना नै पाब्लिकफ्रा ओरैबायदि सिख'लायनाय नै सिलायलायनायसो स्टारानो ओरैबायदि स्टार सिलायलायनाय नै लागाव सिलायलायनाय स्टार लाबोदोंमोन स्टारनि केपासिटि जोब्बाय नालाय ओमफ्राय दायो लाइट देरदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै पाब्लिकआ सिलायलायबाय नै दा स्टारखौ लागाव नै सिलायनांगौसो स्टारानो नायलाय मानसिफ्राथ' ओरैबायदि बिहिरखा आरोना नै ओमफ्राय भिडिअनि स्क्रिनाबो जा फिसा ओमफ्राय नायलाय नै भिडिअनि स्क्रिनाबो बिराद फिसा बिदिखि देखायोलै बिराद फिसा खोमसि नुयो ओमफ्राय गोसोमसो नुयो केसेटनि केपासिटियाथ' गोसोम ना माथाय नै बिराद फिसा गोसोमसो नुयो ओमफ्राय नै बारा मोजां सिनाया बिराद फिसाद्राय आरोना फुरिङानो बिराद फिसाद्राय खोमसि नुजोबो ओमफ्राय नै मोजां नुवा मानसिया दोनबागै ओरैबायदि बुंथिजोबनाय जायगायानो गैला गुसुजोबनांबायसो नै हला बोलाबनांबाय माथो नै गैला नैजौ हल मोनो आरोना गैला बोलाबनांबाय उफाय गैया मानसियानो ओरैबायदि आग्लासो नै स्क्रिन वालखौ बोलाबजोबनांबाय बुंसिजोब्बाय जायगाया बोलाबजोबनांबाय नै सेस अभार ओरैबायदि मानसिफ्रानो आग्लासो माहाय ओरैजाय दंलाजोबो गारियाथ' नै जायगा दोननोनो जायगा गैला नायलाय नै नायबाबो सिनायहरा माबादि जाखो नायलाय नायबाबो सिनायहरा नै रावखौबो सिनायहरा खोमसिसो नुयो नै नैबे सोर एक्टर नैबे सोर फावखुंग्रि सोर हिर' सिनायहरा नै खोमसि नुजोबो गावलायलायबाय लागाव जांख्रिथायनि थैसाम गाना जोब्बाय ओंखारा फैदो ओइ फैदो आयौ मानसिया होंगो दोंगो आग्ला बायदि मानसि आग्लासो नै पाब्लिकफ्रा माबायदि नायफैदों जांख्रिथायनि थैसाम जोब्बाय दायो जोब्बाय ओइ फैदो लासै लागाव आंखौसो खेबखोना सोरखौसो खेबखोरा नै जोंना गारि भाराया रिजार्भआ नै लकेलनिसोलै गाखोलांजायो गाखोबा जिखुनु जाया गाना जोब्बाय आरोना जांख्रिथायनि थैसामा ओमफ्राय गासै बिनि समा जाहैबाय 2.5 घन्टा आरोना 2.5 घन्टा लागाव
नै जाबजोबनाय गारिया जांख्रिथायनो थैसाम नायग्राफ्रा फैगौ आरो फैगौ नै नै जाब्लाजोबनाय आयै जाब्लाजोबनाय नै जाब्लाजोबनाय आयै जांख्रिथायनो थैसाम नायग्राफ्रा लागाव बाजों लायजोबनाय नै फाग्लासो लागाव होंगो आरो लागाव नै लागाय नै जाब्लाजोबनाय लागाय नै लागाय नै लागाय बेबो जाबजोबनाय लागाय फैदो आरो नै फैदों लागाय नै फैदों आरो फैदों लागाय आयौ लागाय माहिरिबो लागाय नै फैदों आरो फैदों लागाय आयौ लागाय नै लागाय आयौ लागाय आयौ जोबा फैलायबाय लागाय फैलायबाय नै लागाय नै फैलायबाय नै लागाय फैगौ आरो फैगौ लागायलै नै लागाय नै आयौ लागाय जोबा गोसोबा होनाखैलै लागाय नै नायलाय आयौ लागाय नै जोबा आयौ हाला